गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। गोबाव जाथारबायमोन भिडिअ लाबोयैया। बेनिफ्राय हाबानि खामानि मावनो फैदों न'आव। थगायाखै, हाबा दङ न'आव। आं खोन्थागोन उनाव। दा खामानि मावग्रोनि। बेखौ हाबाय, बेनिफ्राय बेफोरखौ हामुनि साजायनि। बेनिफ्राय आङो मोनसे बाथ्रा खोन्थानि, फंबायमोन खोनासंनानै ला। जोङो मानसिया खामानि मावनानै रावबो थैया, नाथाय मानसिया खामानि मावनो बानानैसो मा जायो, जिबना गोदाव सोराव आलाय सिलाय जायो। दा आङो फंसे बाथ्रा खोन्थानि, बिराद दुखुनांथाव बाथ्रा। सेंग्रा मानसि, खमसे खम 30 इयार्स जाफ्रामबाय। जोङो मोनसे खामानि मावदों आरो मावदोंब्ला दा आंखौ बुंबाय, आङो माबा मोनसे मावदोंब्ला बे खामानिखौ आङो माने समजों खारफायो। आङो बे खामानिखौ फोजोबथारगोन। आङो फोजोबथारनो मोनाब्ला आं बेखौ गोजोना। दा माखासे मानसिफोरा मा जायो, दिनै एसे मावबाय, फुंनिफ्राय मावबाय, मेंबाय, गाबोन मावलायगोन, बेफोरबायदि। बेनिफ्राय मा जादों मिथिबायना? दा मोनसे फिसा खामानि मावदों आरो जों जमायै, न' गंसे फिसा लुदों, नर्मेल न', थिं सायला। बेनिफ्राय खामानिया जाजोब्बाय, मोनाबो हांबाय। मोनाहांनायनि उनाव आं सानबाय, गंब्रैसोल'सो थिं होनो दंसै, फंबाय मावखाथारनि, बे खामानिखौ फोजोबखाथारनि। अब्लानिया जोङो दा हरसेयाबो फ्रि जाबाय आरो गाबोनबो जों गुबुन खामानि मावनो हागोन। बेनिफ्राय मा होनो मिथिबायना? है, मानसिया मोसौ बायदि खामानि मावनायालै होनना बुङो। ओइ बायलु, आंजों खामानि मावोब्ला मोसौ बायदि आंजों खामानि मावोब्ला टाइमजों खारफानांगोन दे। हा? है, मोसौ बायदि मावनायालै मानसियानो नाङा, उल्था जोबाबो नाङा, बिराद बोरैबा। बेनिफ्राय आं मा होनना बुंनो, आं बुंजानानै फ्रि थाबाय। खिन्थु मानसिया बेफोरबायदि जोबाबो आरो ना फंबायमोन। मानसिया मावाब्लाबो, खामानिखौ मावाब्लाबो बेफोरबायदि उल्था जोबाबो बिराद गाज्रि जोबाब, बेफोरो बिराद गाज्रि फिननाय। फंबाय दे, बे खामानिखौ फोजोबखानिलै। आरो फोजोबनो हायोबा जोंनि थाखायनो मोजां। मालाय गुबुना हरसेया लुयो, हरसेया खामानि मावो, जोंलाय हरावलाय मा खालामना थानो? हरसेया जों मा खालामगोन? उन्दुगोनसो। मानसिया खै घन्टा उन्दुगोन? आं टाइमजों खारफादों, नाथाय सोरबाया मा, एसेबां मावबाय, मा मावबावनो दोनो? न', बेफोरबायदि नङा। समजों खारफानानै नोंनि टाइमखौ नोंसो बरननांगोन। बेनिफ्राय बे थांबाय, आंथ' स्ट्रि जाना थाबाय, गथ' मानसि, नंना नङा? जोंनि खामानिया आलादा, बिसोरनि साननाय हनाय खामानिया आलादा। लाइफआव साक्सेस जानोब्ला खामानिफोरखौ बिदि साननाङा। बेनिफ्राय सासे मानसिया बेसेबां घन्टा उन्दुयो? हा बायलु, दा आं मोनसे बाथ्रा खोन्थानि, आङो बेसेबां उन्दुयो, जोङो बेसेबां उन्दुनो मोनो नाय। 10टायाव उन्दुलाङो मानसिया, 10टायाव उन्दुलांनानै 11:40 उन्दुबाय, 1 घन्टा 40 मिनिट। बेनिफ्राय 11:40निफ्राय 2टासिम बाहेराव गसंनानै उन्दुनो मोनला। बे खामानि जोंनि 1:40निफ्राय 2टासिम जाबाय, 2टायाव उन्दुनो मोनबाय। 2टानिफ्राय मा जाखो? 4:30टायाव सिखारफिननांगौ। 4:30टायाव सिखारफिननानै सानसे खामानि 1टासिम। अब्ला नायदो खै घन्टा उन्दुखो हरसेयाव? 2टानिफ्राय 4:30, 2.5 घन्टा। 2.5 घन्टायाव उन्दुलांनो थाखाय मानसिनो आधा घन्टा नांबावगोन, 2 घन्टा। खै घन्टा जाखो? 3 घन्टा 40 मिनिटल' जाबाय। थेवब्लाबो थैयाखै, नंना नङा? मा जाखो काहानिया? आंनि लोगो फंबायथार, आं बुंबाय, फंबाय जों खामानि मावै मावै हरनि 2:30 जाबाय। 2:30 जाबायब्ला नेक्स्ट दे आङो मर्निंआव 10टायाव गुबुन जायगायाव थांथारनांगोन। बेनिफ्राय आं बे फंबायखौ बुंबाय, फंबाय आंनिनो खास फंबाय, आं फंबाय सानो बेखौ, आंनिनो खास माने आं फंबाय सानो। बेनिफ्राय आं बुंबाय, फंबाय नों न'आव उन्दु,
आरायता जाबाय बरियासो उन्दुयो नों आंखौ 9टा बाजियाव फैनानै आं जा जायगायाव दङ नों आंखौ सोलाय होनगोन आरायतानिफ्राय फुंनि 9टासिम खै घन्टा जाखो दा 3टाखौनो हमबाय 3टानिफ्राय 4टा 5टा 6टा 7टा 8टा 9टा 6 घन्टा टटेल बियो 6.5 घन्टा रेस्ट मोनदों 6.5 घन्टानि उनाव आं बुंबाय फंबाय नों आंखौ फुंनि 9टा बाजियाव सोलाय आं बेनो टाइमखौबो सानखादो बेयो 9टासिम बा 6.5 घन्टा रेस्ट मोनगोन होननानै बेनिफ्राय फिननाया मा मिथिबायना धुइ 9टायाव आं 4 मोना बास नायदो फंबायमोन जोङो हरसेयाव बेसेबां उन्दुयो 3 घन्टा 40 मिनिट सासे गथ'आ 6.5 घन्टा उन्दुनो मोननानै फिननाया मा फंबाय नोङो आंखौ फुंनि 9टा बाजियाव सोलाय आं 10टा बाजियाव गुबुनाव मोनथारनांगौ न'आव फैनांगौ दुगैनांगौ जानांगौ मानांगौ आं 10टा बाजियाव गुबुनाव मोनथारनांगौ माने थांथारनांगौ बेनिफ्राय सासे गथ'आ न'आव उन्दुनो मोननानैबो बेयो 9टा टाइम होनायखौ मा बुङो आङो 9टायाव 4खौनो मोना बेनि एन्सारा थ' नायदो फंबायमोन समजों लोगोसे खारफानो हानांगोन लाइफआव साक्सेस जानो गोनांब्ला आं बुंखायो भाई आंनि लाइफनि काहानिखौ खोन्थानो गोनांब्लाना नोंसोरो सोरबाया गियानबो आरजिगोन आरो सोरबाया मिनिगोनबो आङो उन्दैनिफ्रायनो फैसा खामायो न'नि मानसियाबो खोन्थागोन आइ आफाया आं जा मावो बेवहायनो फैसा मोनो आं बेयाव दैमा दंमोन उन्दैयाव आङो ना सारोब्ला ना गुबुन मानसिनियाव नायानो फैनो नागिरा जेयाव आंनियाव फैयो आसरित मोनो बे नाखौ फानोमोन आं बेयावनो सारो बेनिफ्रायनो बायग्रायाबो लाना थाङोमोन बेफोर नाखौ फाननानैबो आङो फैसा आरजियोमोन उन्दैनिफ्रायनो बेनिफ्राय क्लास 8निफ्रायनो आं खेथि मावोमोन न' हा दंसैना जोंहा आइनि बिदानि फिसालाखौ लानानै खेथि मावनानै जोङो फाननो लाङोमोन आरखिजुलिया लासै साइकेल सालायना फाननो लाङोमोन कबि गायनानै जा मावो आं बेयावनो फैसा मोनो बेनिफ्राय आं सानो दिनैनि दिनाव भाई उन्दैयाव खस्थ' खालामदोंमोन गामसा गाननानै साइकेल सालायदोंमोन गस्ला लंपेन्ट गांसेजोंनो लाजियालासिनो स्कुलाव थांदोंमोन ना सारनानै ना फानदोंमोन आरो आं आसरित मोनो आंनि लोगो गामिनि बेबो सारदों आंबो सारदों नाया आंनाव बुरजा फैयो बिसिनाव फैगौ आंनि जेयानो मामोन आं मिथिया गावखौनो आं माने मायबा मोनसे मावब्लानो फैसा मोनो जा खामानि मावो बेयावहायनो आंनिया फैसा फैयो बे आंनि माने उन्दैनि खस्थ' खालामनायमोन बेनिफ्रायनो आंखौ भगबाना बहुत साक्सेस खालामदो लाइफआव आङो साख्रि नागिरनायावबो आङो ओरैबायदि माने गावनि समखौ हगारखांहोनानैसो आङो साख्रि नागिराखै दा गोबां मानसियानो मा जायो गावनि समखौ ओरैनो हगार हरजोबो जिराय थायो बेनिफ्राय लास्टावसो जेब्लानोखि थाखा होगोन न'खर सालायनांगो दा बिमा बिफाखौ नायनांगो बै समावसो फैसा नागिरनो खारो ना आंनि लाइफआव बेफोरबायदि जायाखै भगबाननि अननायाव माने आङो खेबसेनो माने लाइफआव खेबसेनो साक्सेस जादों बेनिफ्राय आं सानो माने बे साक्सेस जानाया आं खामानि मावनाया आं उन्दैयावदि जा खस्थ' मावोमोन आरो आंनिफ्राय गैयि न'खरनि सेंग्रा गथ'फोरा ओरैनो थायोमोन जेरै स्कुल गरम बन्द होबाय बैफोर गथ'फोरा ओरैनो थायोमोन नाथाय आङो मा खालामोमोन मायबा मायबि मावोमोन आं न'आव थानानै ना सारो बोरसिबो बोनो बेनिफ्राय खेथिबो मावो आं ओरैनो थायामोन माने आं खामानि मावखायोमोन बेनिफ्राय आं जा खामानि मावो बेवहायनो आंनियाव फैसा फैयोमोन बेनिफ्राय दिनै नायनो थाङोब्ला जाय गथ'फोरा ओरैनो थायोमोन आंनिफ्राय गैयि न'खरनि गथ'फोरा बिराद ओरैनो थायोमोन बेनिफ्राय आं आरो खामानि मावोमोन बेनिफ्राय आंनि लाइफआ दिनै मा आरो बिसोरनि लाइफआ दिनै मा बेखायनो आं सानो आरोना फंबायमोन मानसिया ना उन्दुनायखौ गिदिर साननाङा आरो रावबो खामानि मावनानै थैया खामानि मावनो बानासो मानसिनि लाइफआ आलाय सिलाय जायो दा नों 6.5 घन्टा उन्दुनो मोननानै आङो 9टायाव 4खौनो मोना होननानै गावनि बिदा जायखौ नों बिदा सानो जायखौ बिदाया नोंखौ लाबथिङो फंबाय होननानै आरो नोंबो बिदाजों थायो बिदानि सिगाङाव नोङो उल्था जबाब होयोब्ला बोरै जागोन आंथ' दिनैनि दिनाव सानो भाई हेन्डिकेप खरा खमफा मानसिखौनो अनसायगोन बिसोरनो आंखौ नाम लाबोयो आदा जेम्स होनना अब्ला मोजां मानसिखौ मदद खालामनो थांनानै हेल्प खालामनो थांनानै नों गाज्रिसो मोनजायो सोरनिबा लाइफनि बागै साननानै माबा मोनसे खामानि मावगोन मोनफ्रोमबो बाथ्रायावनो नोङो मोजां मानसिया उल्था जबाब होयोब्ला मा खामानि मावनो नंगौना नङा माने आं दिनै फंबायमोन दङ आं बिसोरखौबो बुंखायो भाई आंजों खामानि मावोब्ला उल्था जबाब होनाङा लाइफआव साक्सेस जानोब्ला खामानि मावना रावबो थैया थारमाने खामानि मावनानै रावबो थैया मावनो बानासो मानसिया
लाइफआ लाजिनासो मानसिया लाइफआ बरबाद जायो जोङो लाजिना टाइम टु टाइम खामानि मावनांगोन उन्दुनाया गोदोर बाथ्रा नङा आं बिराद लाजिनाय मोनदों आरोना माखासे आं जिबनाव खोनाफेराखैमोन ना मानसिया मोसौ बायदि खामानि मावनो हाया हो मानसिया नयथायाव सारिखौनो मोना दा दुखुनांथाव बाथ्रा आरो बेफोरो उल्था जबाब हामा बेफोरबायदि मालाबाबो उल्था जबाब होना सोरबा माने बाथ्रायानो नंखाया माने बेफोरो गोबां खामानि दङ हासारनि सिखायासो खामानि सिगोन आंनाव